खावलायनायाव मासि मोननाय आफादनि सोमोन्दै आंबो दहाय खुलुमनो sini labun lindang. लाइमोन आफाद माइनाव आफाद गासैबो मावथि बा बिबानगिरि बिथांमोन आंनि गोसोखौ जेसेथे गाज्रिनिफ्राय दा फैगासिनो दङ बे समायाव एसे आंखाल बेनि थाखाय आङो गोसो बारा गोबाव गैया गोबां गोलाव आं फोलावा आङो सहरनो आं बे जिउखौ आं नायगासिनो दंमोन आंनि खाबुआव फैयाखै जेथिया सारनिकास जालांदोंमोन जोंहा गौथुमनिनो बेयाव आंबो प्रिपेयार जानानै दंगासिनोमोन बे न' लुफुंनायनि सोमोन्दै आं खनसे बुंजोबनो मोनोमोनबा मोजां मा साननानै आं सान्दों रायजोफोरा निस्सय बे न' लुनायनि सारनिकास मोनैयाव एसे दुखु जागोन बेखौ आं साननानै लाइमोन आफाद दानायनिफ्राय 11 सनावनो जों लाइमोन आफाद दाजानाय दंमोन नाथाय बेयाव जों गनायथि जों मोनाखैमोन लाजिथाव बाथ्रा लाजिनायनि गासै बारग'नाय आरो जोंनि बे खौसेथियाव थानानै मोनसे समाव थानानै जों आर'ज होनो हानाय बे खाबुखौ लानानै जों मावनो सानदोंमोन दा बेयाव नेहाथारिया बे सारनिकासआ नेहाथारिनिसोमोन नाथाय नेहाथारिया गैया बै समावबो आंहा आलादा जानानै थाबाय एप्रुभखौ जों दिनै खालामनो हाबाय एप्रुभ खालामनो हानायाव बिथाङा गावनि किसुमान जाहोनाव साख्रि नागिरनाय मानायाव जाबसिननानै आफादगिरि हिसाबै सुबुं माहारिनो आफादनि जानानै आफा माब्ला समाव गोरोन्थि जाफ्लाङो आफा निमाहा होनांगोन आरो जों जाबाय बेसेबां माबा बाजेटआ बेसेबां थाङो